हेलौ लोगोफोर, दायो आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौ बरायना थाबाय। दायो जोङो रंजा थांनो ओंखारदों आरोना। बिदिबा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौहाय। दा जोङो बेलेग मोनसे गामियाव थांसिगोन आरोना। दा नै जोङो अखानायै गुवाहाटि थांनो ओंखारफिनबाय आरोना। एसेबां मानसियानो ट्रेन गाखोबाय आरोना। जोंनो गुवाहाटियाव थांगोन आरोना, मोनसे प्रग्राम दङ मिटिं। दायो जों बेवहायनो थांगोन आरो मानसिफ्राबो जा बुरजा जाबाय आरोना। नायलांबाय थादो। जायगाखौ मोजां नुदोंमोन, मोजाङालाय। नायलांबाय थादो। न'आबो बेसेबा गिदिर गिदिर दं, हाजोबो हनै। नायलांबाय थादो। दायो जोङो गुवाहाटि मोनफैबाय आरोना। गुवाहाटि मा होनो ट्रेन स्टेसनावहाय सफैबाय आरोना। जों दा नै जों मिटिङाव थांजोबगोन आरोना। बेयो गासिबो गुवाहाटि मोनफैबाय आरो जों मिटिं जाग्रायाव जों थांसिगोन। मानसि ज' जाबायना आन्दायो। ओरैहाय थांबाय थायो। थांगासिनो आरोना गोजौथिंहाय। दायो जोङो मोनसे बास गाखोबाय आरोना। जों थांसिगोन दा मिटिं जाग्रायावहाय। मोनफैबाय नै लिफ्ट गाखोफेरा गिनायबो मोनदों। दा नै जोङो मिटिं जाग्रा जायगाखौ मोनफैबाय आरोना। बेयावनो मिटिं जागोन। गासिबो जिरायजोबनानै दङ आरोना। नै माखासेया बेयावहाय एन्ट्रि खालामगासिनो दं। मिटिंनि थाखाय दा जों जिरायबाय। बैनि लोगोआबो सासे उनावहाय दं आरोना। जों बेजों थांफादों। बे आं ओमफ्राय सासे लोगो दंबावो। जों साथाम थांदों आरोना। जोंनि ओरैनिफ्रायहाय खिन्थागासिनो आरोना मिटिंनि माबोरै खालामनांगौ माबोरै खालामनाङा बेनि फारसे। नायलांबाय था। गुवाहाटी में आपने कोई फैक्ट्री किराए पे ले लिया, तो फैक्ट्री किराए पे ले लिया, मशीनें डालोगे, बिजनेस कर रहे हैं, मशीनें कौन चलाएगा? लोग जोड़ना पड़ेगा, जॉब पे रखना पड़ेगा। यस या नो? मतलब लोगों की जरूरत तो उनको फिर भी पड़ेगी। मशीनें लगा लिया, लोग जोड़ दिया, इनकी फैक्ट्री चलना शुरू हो गया। अब फैक्ट्री में कुछ ना कुछ तो बनाएंगे। दा मिटिं जोब्बाय आरोना। गोबां मानसियानो फट' लादों, भिडिअ लादों आरोना।
बिसोरनो आरोना सानै आलासिफ्रा नोंथांनि आलासिफ्रा बिसोरनो बोरैबा Dalawari? दा नै जोङो मोनसे रुमावहाय थादोंमोन आरोना अखानायैहायनो फुंबिलियावहाय ओरैनो मोनसे भिडिअ खालामलायबाय जायगा माबायदि जायगा बेफोरखौहाय बेसेबा गोजौआवसो दंफैयो आरोना जों 4 थाला गोजौआवहाय दंहैयोमोन। जानो एसे हादोंमोन खोमा। दायो नै जोङो फैफिनबाय आरोना